गिबियावनो बयखौबो सोर जागोन इउट्युब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय भारत सरकारनि नियम बायदिब्ला सेंग्रा एबा सिख्लाफ्रा बेसे बैसोनिफ्राय आथोन गेलेनो हायो। हेल्थखौ नायनानै बा भारत सरकारनि आयेनखौ नायनानै गोबां मानसियानो कनफिउज जायो। बेनिखायनो आं नैबे भिडिअ'आव बेफोर बाथ्राखौ क्लियार खालामनो नाजागोन। फैदो अब्ला भिडिअ'खौ जागायदोनि। गिबियावनो जों सावरायगोन भारत सरकारनि नियम बायदिब्ला एबा ल' बायदिब्ला खमसे खम 18 बोसोरा जाथारनांगौ आथोन गेलेनो थाखाय, हौवासायानो जा हिनजावसायानो जा। जुदि सोरबाफोर 18 बोसोर जायालाबासिनो आथोन गेलेयोब्ला बियो आयेननि बेरेखा खामानि। जेब्लासिम 18 बोसोर जाहोयो अब्ला जोंनि देहाया फुलि डेभेलप जाजोबो एबा फिजिकेलि डेभेलप जाजोबो। नाथाय फिजिकेलि डेभेलप जाजोबैयावनो बा 18 बोसोर जायैयावनो प्रेगनेन्ट जायोब्ला, बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ खालामोब्ला, आथोनारि सोमोन्दो थालायोब्ला, अब्ला जोंनि देहाया गोबां गाज्रि बेरामावबो गोलैनो हागौ, गोबां खस्थ'बो मोननो हागौ। प्रेगनेन्ट जायोबाथाय एकदमबारे गोबां खस्थ' मोनो हिनजावसाया। माने बिथाङा 18 बोसोरानो जायाखै आरो बिनि देहाया फुल्लि डेभेलप जाजोबाखै। बेनिखायनो आं गुरै खावलायनो सानो दानि सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय जेसे हायो एसेनो जानगाराव था। 18 बोसोर जायाब्ला माब्लाबाबो हाबा जानायनि बाथ्राखौ सानखानाङा। गार्जेन्सफोराबो बे बाथ्राखौ नोजोर होब्लानो जाबाय। गावनि फिसा फिसौखौ मोजाङै बुजायना लाखिबानो जाबाय बा मोजाङै गियानखौ होग्रोखाबानो जाबाय उन्दै समावनो, जाहाथे बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावा। 18 बोसोर जायाब्ला बेफोरनिफ्राय एकदम जेसेबां हायो जानगाराव थानांगौ। आरो भारत सरकारनि नियम बायदिब्लाथ' 18 बोसोर जायाब्ला बियो आयेननि बेरेखा खामानि, जेलबो जानो हागौ। आथोन गेलेनाया देहायारि सोमोन्दोल' नङा, बेयाव इमसनेल रेसपन्सिबिलिटिबो थायो। जेब्लासिम 18 बोसोर जाहैया जोङो अब्लासिम जेबो हमदां मोनादि मा खामानिया मोजां मा खामानिया गाज्रि। जेब्ला नों 18 बोसोर जाहैगोन अब्ला नों गावनो हमदां मोनगोन दि मा खामानिया मोजां मा खामानिया गाज्रि। लोगोसे गोसो थोलायनायखौबो मोजां मोनज्लायनायखौबो एसे मोजाङैनो बुजिनो हानाया जाहैयो जेब्लासिम 18 बोसोरा जाहैयो। नाथाय बेल' बाथ्रा नङा, जेब्लासिम हौवासा हिनजावसा सानैबो राजि जानानै खालामोब्लासो। नाथाय सासेया गुबुन सासेखौ जर जबस्ति खालामदोंब्ला बियो माब्लाबाबो मोजां नङा आरो बियो आयेननि बेरेखा। बेखौ जोङो आयेननि बायदिब्ला रेप खालामनाय होनना बुङो। बेनिखायनो लोगोफोर एसे मोजाङै सानै हयै खामानिफोरखौ मावब्लानो जाबाय। आरो 18 बोसोर जायाब्लाथ' खाबदान। दानि दिनाव 18 बोसोर जायै उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रानो बेफोरबायदि आथोन गेलेलायनो नागिरबाय थायो। बिथांमोना दायो फुल्लि देहायानो डेभेलप जाजोबाखै। जेसेबां जोंना जौगाजोबनांगौ एसेबां जौगाजोबाखै। अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि जौगाजोबैयावनो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावनो सानोब्ला बा गाज्रि खामानिखौ मावोब्ला देहाया गोबां खस्थ' मोनगोन। लोगोसे प्रेगनेन्टबो जानो गोनां जानो हागौ। जुदि प्रेगनेन्ट जायोब्ला नोंसोरो न'खरनिफ्राय हमनानै हाबा खालामनो नाजागोन। अब्ला हाबा खालामनो हायोब्ला नोंसोरनि जिबना धंस' जाहैयो। गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो। उन्दै समावनो रांनि बाथ्रा जेबो बुजि मोना, रां मारै खामायनांगौ मारै माबानांगौ बेफोरखौ जेबो बुजि मोना। गोबां खस्थ' जाहैयो, जिबनानो धंस' होननाय बायदि जाहैखायो। बेनिखायनो जेसे हायो एसेनो गोजानाव थाब्लानो जाबाय। आरो बुंनो थाङोब्ला नोंथांमोना गोसो थोलायनायनि बाथ्राखौनो जेबो बुजि मोना बे समाव। जुदि 18 बोसोर जायोब्ला एसे एनै हमदां मोनो माया मोजां माया गाज्रि। फरायनायाव गोसो हो, बे समाव नोंसोरनि दायो फरायनायाव गोसो होनायसो सम। गोसो थोलायनाङा आं बेखौ बुङाखै, एसे मोजाङै गोसो थोलायब्लानो जाबाय, डिसिप्लिन। नाथाय 18 बोसोर जायाब्ला जेसे हायो एसेनो जानगाराव थानांगौ, गावनि फरायनाय लाइफखौ मोजां गोसो होनांगौ। बेनोसै आंनि बुंनो गोनाङा। आरो गार्जेन्सफोराव नायदोंब्ला गावहाबो फिसा फिसौ दङब्ला एसे मोजाङै बुजायब्लानो जाबाय उन्दै समनिफ्रायनो। बियो जोबोद गोनांथार दानि दिनाव गथ'फोरखौ बुजायनाया, नङाब्ला उनाव थाङै गोबां गाज्रि जाहैगोन माने। बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों, एसे जाबाबो जायाबाबो बुजायनो होननानै। जा आं मोनबोदों गावनि एक्सपिरियेन्सजों, बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावसिगोन। बाय बाय।